नोंथांमोननो मोनसे गोदान मिथिहोनो लाना फैबावदों जे आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुबानो गोमोगोन आरो गिनायबो फैगोन आरो बहुत साननो गोनां जानानै फैगोन बे भिडिअखौ नुयोबा आरोना होमब्लाबो आं नोंथांमोननो सिगाङाव खिन्थाग्रोनो सानो बे भिडिअआ ओरैबायदि आरोना जायफ्रा माने क्वारेन्टाइनाव थानो गिनानै आरो क्वारेन्टाइनाव थाबा माने कर'ना मोनगोन होननानै माने गोबां गिनाय लानानै माने बिसोरो खारदों जानांगौ आरोना माने बेफोरबायदि खारना नोंसोरनि थाखाय नोंसोरखौसो फोसाबदों नोंसोर बेबायदि खारना बेबायदि खारोबा जायफोर जेनेबा आं खोथा बुंदों जायफोर जेनेबा ट्रेन गाखोना फैदों आरोना नोंथांमोना बिदि आरो आयेननि माने ससियेल डिस्टेन्सनि आयेन बारगा नोंसोर बिदि खालामोबा नोंसोरखौ माने 3 बोसोर जेल जागोन होननायबो बेबायदि मोनसे नटिस आं टुइटाराव नुनो मोनदों होमबाबो आं बेयाव पस्ट खालामा होमबाबो आवगायनिफ्राय होनगासिनो दंखायो जायफ्रा ससियेल डिस्टेन्स मानिया आरो सरकारनि नेमखौ लाया बिसोरखौ मोनसे केस खालामनाय जागोन आरो हमनाय जागोन होननानै बुंनो दंखायो बेखायनो जायफोर दा ट्रेन नागारदों सरकारा नोंसिनि खैफोदनि थाखाय नोंसोरखौ बासायनो थाखाय नोंसोरनो ओमफ्राय ट्रेन नागारनायनि गेजेरजों माने ट्रेनजों फैनायाव माखासे बर'ना हारसामोन नाथाय सिनाय मोनासै टुइटाराव होदों खिन्थु जोंनि बे आसामनि आन्दारावनो जानाय आरोना दा ओमफ्राय बेग लाना माने मोनसे स्टेसन मोननाय माने लाखिदोंमोन आरोना बिसोरो ट्रेना लाखिदोंमोन ओमफ्राय बे जेब्ला ट्रेना खारहां जायो बे समाव बिसोरो ओंखारना खारदों जाहैदों बेबायदि खालामनाङा माने नोंनाव दा कर'ना नांनानै दं गैया जोंथ' मिथिया ओंखायनो सरकाराबो डाक्टारफ्राबो मिथिया बेखायनो नोंसोरनि थाखाय नोंसोरनि मोजांनि थाखायसो दैयाव माने क्वारेन्टाइन बानायदों नोंसोरनाव थै फरिखा नायगोन पजिटिभ ना नेगेटिभआथ' नोंनि थाखाय मोजां आरो पजिटिभ थाबाबो सरकारा जा मुलि दङ जाखिनि नोंसोरनो दा बेखौ सोखानो नाजादों बेखायनो नोंसोर बेफोरबायदि मिस्टेक दामाव जायफोर फैदों आरो जायफोरा बेफोरबायदि गोसोनि साननानै दङ बेफोरबायदिखौ दामाव आरो नोंथांखौ जि समाव नोंसोरनो टिकेट दाननाय जाखादोंमोन आरो नोंसोरनिफ्राय बै जेब्ला गाखोन बै समनिफ्राय नोंसोरनिफ्राय चेक खालामनाय आरो एड्रेस लानाय जादोंबो जानो हागौ बेनिखायनो नोंसोरो बेबायदि गोरोन्थि मावोबा नोंसोरनिफ्राय माने सरकारा मोनसे डिसिसन लानानै नोंसोरखौ हमनो हागौ आरो हमथारनोबो हागौ ओमफ्राय गोनांखाबो आरो जि गामिनि फैदों बे गामिनि रायजोफ्राबो बेखौ मोनसे गोख्रों लामाजों माने बेखौ दायथ' लायोबा बेखौ क्वारेन्टाइनाव दोननो थाखाय बेखौ थिनहरनांगोन नङाबा नोंसोर गामि माने सासेनि गेजेरावनो न'खरखौ फोथैजोबनाय सासेनि गेजेरावनो गामिनि रायजो फोथैजोबनाय बेबायदि समस्या जागोन आरो जागासिनो दंबावो दा बांसिन जानो गोनाङा गलाघाटआव बांसिन जागासिनो बुंनो थाङोबा 100नि बारा थांदों जाहैदों गलाघाट डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि मिथिनो दङ नाथाय होमब्लाबो बेफोरबायदिखौ दामावसै खिन्थु टुइटाराव जाय मानसि नागारदों टुइटाराव बेफोरबायदि माने कमेन्ट खालामदों बेखौ आं फरायलांनानै नोंथांमोननो मोजां खिन्थानो सानदों माने बेयाव लिरनाय होखादों माने ट्रेननिफ्राय फैखानाय गाखोनाय आरो माखासे होमबाबो बिराद गिथावना बाथ्रा बुंदों आरोना माने आं फरायना होलांसै ये घर वापसी केवल समाज के दुश्मन नहीं है माने बेखौ होनदों बेफोरबायदि खामानि मावनायखौ माने संसारनि थाखाय माने दुश्मन नङा होननानैसो बुंबावदों होमब्लाबो नाय ये खुद के लिए दुश्मन है होमबा सानना नाय गावनि थाखायसो दुश्मन मानो थाखाय दुश्मन होनबा कर'नाखौ नोङो लानाय जादों आरो गावखौनो फोजोबनो थाखायसो गावखौनो दुश्मन खालामना लानाय जादों ओंखायनो बेफोरबायदि मावनाङा हेस आसाम बेयाव डिसिसन मोनाव माने आरो स्ल'बो खालामनाय आरो जेब्ला ट्रेना खारनायसै अब्ला बे समावबो ओंखारना खारनाय बेफोरबायदिबो खालामदों आरोना ओंखायनो बेफोरबायदिखौ रावबो खामानि मावनो हाया जोंनि बर'नि गेजेराव नङाबा गावखौनो माने जेलनि गुन्दै जागोन बेखौलाय सानना नायखा 3 बोसोरनि माने बेफोरबायदि माने ससियेल डिस्टेन्स मानियो आरो नोंसोरखौ एफा मोजाङै चेक खालामनानै नोंसोरखौ ट्रेनाव दिखांनाय जादों आरो बेफोरबायदि जानाङा बेखायनो आं नोंसिनिसिम रिकुवेस्ट खालामो आं फोरोंनाय जासियो जि गावनि न'खरखौबो मोजाङै लाखिगोन आरो गावनि गामिखौ मोजाङै लाखिगोन आरो गावनि देहाखौबो मोजाङै गोख्रों लाखिगोन मानो होनबा नों एफा गोजाननिफ्राय फैनाय आरो इयाव दाबा मोनसेयाव गाखोबोनाय बेजों बैजों दांदेरनाय मानाय आरो रायज्लायनाय गोबां गिनो गोनांबो बेखायनो आं बुंनो सानो माने बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावनाङा जे जोंनि बर'आ जायफोरा मावोब्लाबो जाय जोंनि बर'नि आन्दाराव हाबना थानाय बिसोरो हारसाब्लाबो बिसोरखौ माने जोंनि माखासे बेंगिरिफ्रा बेफोरखौ एसे सिदानथ'ला आरो गामिनि मानसिफ्राबो एसे सिदानथ'ला आरो बेखौ माबे गामि दा गोजाननिफ्राय फैदों बेखौ एसे सुलु लाना क्वारेन्टाइनाव दोननाय खालाम माने बेफोर गोनांथार दा बे कर'ना बोथोरानो बिराद समाजखौ गाज्रि खालामगासिनो आरो गावजों गावनो माने मानसि गेलेनो गोनां जानानै फैदों बेखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो रिकुवेस्ट खालामनानै आरो मिथिहोनाय जायो नोंथांमोननि भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन गोजोन्थों This is